Khumulwng Degree Collegeo थांनाय जुलाइ तालि चिनि एबा 12 सालमारिओ TSF कलेज काउन्सिलनि रोंस्रोंनाय राव बुलायमानो मोथाकना बागै कलेज प्रिन्सिपाल बै सासपेन्ड खालायजाखा खरक चिसिनि रोंस्रोंनाय र ओ सासपेन्ड खालायमानो र साविनाना बागै कलेज प्रिन्सिपाल बै थांनाय कक्लाम सालायखा TSF सेन्ट्रल कमिटिनि आदं र TSF रक बेबाक सासपेन्ड खालायजाक स्टुडेन्ट रकनो तेसा कलेजो नाहाना बागै कक्लाम सालायमाया गुलो प्रिन्सिपाल बहायनो TSF रकनो कग्रिखा दाक्तिनो सासपेन्ड र साविना हानाय हिनै प्रिन्सिपाल बै थांनाय कक सालायखा सेन्ट्रल प्रेसिडेन्ट सम्राट देबबर्मा GS हामालु जमातिया भाइस प्रेसिडेन्ट विकास देबबर्मा पाब्लिसिटी ते इनफरमेशन सेक्रेटारि बिरगुराम त्रिपुरा एडुकेशन सेक्रेटारि नन्दलाल देबबर्मा आकर्षण हामबाय जों दिनै खुमुलुं डिग्री कलेजाव फायखा जों थांनाय 12 जुलाइआव जे इन्सिडेन्ट मानि जों जतन त्रिपुरा हास्टेगानानै जों नुखा जों दिनै जराखा हामागै जों खानाखा जे 17 स्टूडेंट सस्पेंड खायजों माने जों प्रिन्सिपाल मालायगै जों रिक्वेस्ट खायखा आज 17 सस्पेंड खायजानाय रनो बरनो आमो विथड्र खायै बरनो तेसा रेगुलर क्लास खारगोन बागै बबेलानि जनो पजिटिवली रेस्पॉन्ड खायगै बसाखा जे डेफिनेटली बबो मुसुगो जे जतन स्टूडेंट इंगेजिन बाय जतन स्टूडेंट बनि बागै जों बनो कयखा इमिडिएटली अमनो विथड्र खायै बरक रेगुलर क्लास खारगोन बागै इंगे जों खाखायगो बरक दायतिनो बरक क्लास रिज्यूम खायमागानो हनै इंगे जों अमनो कयमंना रोंनाय जे खुमुलुं डिग्री कलेज फरायथनाय रनो जेराव पीस मेंटेन खाय हार्मोनी मेंटेन खाय यूनिटी दं जों जेराव अमनो मेसेज पास खाय